फैयै फैयै दा बैसागु बोथोर बेरायनायावनो सिल्ली भगबान गामियाव मोनफैलायबाय दा नंगौ बर' गामिया गोबां गिदिर गिदिर गामि थायो जोबानो जोबा थिग बिदिनो सिल्ली भगबान गामियाबो दिनैसिम जोबाखै बेनिखायनो जों बेरायनाय भाजैनो सिल्ली भगबानाव बिनाराम फंबायनाव फैनायाव बिथांमोननि गामिनि बैसागु मोसानायखौ नुफैलायबाय बेयावबो आलादा रोखोमनि नुफैलायबाय थिग बैसागुनि सायाव फंनैसो मिथिनि माने बिथांमोननि गामिया न'खरबेसे आरो मालानिफ्राय मोसानाय आरो बे मोसानायनि गेजेरजों मा हाबाफारि लायो बिथांमोना बेनि सायाव एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो अरुन ब्रह्म जा इउटुबार बिथांखौ आं साबायखर जासिदों गोसो गोरबोजों मानोना गोबां गुबुन गुबुन जायगायाव गिदिंनाय हिसाबै जोंनियावबो बाहागो लाफैबाय एबा जोंनि मोसानायखौ नायदिंफैबाय भगबान गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि मोसानायखौ आङो साबायखर जासिदों बिथाङा गोजाननिफ्राय फैनानै जोंनियाव दसेब्लाबो जिथुनाखि दिन्थिफुंनो होननानै भिडिअ खालामनायनि थाखाय जोंहा 2 थारिखनिफ्रायनो जागायदोंमोन बैसागुनि 2 थारिखनिफ्राय ओमफ्राय जागायनानै जोंहा दिनैजों सानब्रै जाबाय दिनै जोंहा जोबथा खालामनो सानदों जोंना गासै न'खरा जोंना बिदिनो 150नि गोजौआव दङ माने 100नि गोजौआव दं आरो बिनिखायनो गोबाव लायो आरो गामिया जोंना एसे लामाफ्रा माने ओरै जग्रब जाहैबाय ओमफ्राय माने गिदिंबाबो गिदिंख'नो हाया थिग बेबायदिनो दिनै जोबथा हिसाबै मानसिफ्रा ग्रोम ग्रोमसिन ओंखारदों आरो बे बेसेसो लाइमोनफोर दं गोबां नुदों लाइमोनफ्रा ओरैनो दा बर्थमान बिदिनो 200सो जागोन 200सो लाइमोन बेसेबांबा गोगोम आरोखि ना 200 जन लाइमोन सेंग्रा सिख्ला थानाय गामिया मामुलि जागोन नामा ओरैनो नोंथांमोननि नेमखान्थिफ्रा माब्रै ओरै बैसागोनि गेजेरजों लोंनाय जानाय बेफोरनि सायाव माबायदि नोजोर होयो नोंथांमोना जों लाइमोन हिसाबै लाइमोन दैदेनगिरि हिसाबै जों बेखौनो नोजोर होयो जे लोंनाय जानायखौ जों बारा खालामा सोरबाफोर जुदि बिदिनो लोंनो गोसो दङब्ला साइडआव लोंनाय ओमफ्राय बारा अपेन खालामनो होआखै बैसागु बोथोरावथ' बर'नाव मोनसे जोंना एसे थाखायो लोंनाय जानाया बेखौ बयबो एसेबां मानियो थेवब्लाबो जोङो अपेन खालामनो होआखै माने जाहाथे सोरबा साहा लोंनाया जुदि लोङोब्लाबो सिंफ्राव थानानै एसे एनै लोंनायखौ जों जेबो बुङाखै आरो ओमफ्राय बे जिथु मोसानानै जिथु मोननाय खेन्दा बेखौ ओरैनो पार्टि जायो ना माबा मोनसे खामानियाव बाहायो जोङो बिदिनो मोसानाय हिसाबै जेनेबा खस्थ'बो खालामनाय जायोना सानब्रै सानबा गाहाम मोसानाय जायो नालाय बेनिखायनो जोङो एसे जायो एसेखौ जों पार्टि जाबाय 50%खौ जायो ओमफ्राय 50%खौ आफाराव दोनो ओमफ्राय बे आफाराव दोननाय फैसाखौ नांगौ समाव जोंना मालाबा बिदिनो खेल बादायलायनाय जायो बुलुर बादायलायनाय फुटबल गेलेनाय जायो बैफोराव जोङो बेखौ माने होनाय जायो आरोना सहाय खालामनाय जायो बा गामिनिफ्राय गुबुन जायगायाव गेलेहैबा बेबायदिनो ओमफ्राय जोंहा आथिमंगल फैयो बै आथिमंगलावबो बे बैसागु मागिनाय फैसाखौनो जोङो बे आथिमंगल जिहेतुनो हाबा जाहैनाय बा हिन्जावसानो जोङो प्रेजेन्ट एबा मोनसे माबा हरनाय जायो दख'ना बा बाथा बेफोरबायदि मोनसे हरो आरो लाइमोनफोरनिफ्राय बेयो जेनेबा उन्दैनिफ्राय सिख्ला जानायनिफ्राय गामियाव बाहागो लाफानानै खस्थ' खालामनाय खामायनाय बा गामियाव हेफाजाब होनायनि थाखाय बिथांखौ हाबा जाखांनायनि उनाव आथिमंगलाव बिथांनो माबा मोनसे बिदायनि समाव बान्था हरनाय जायो आरो जोबोद गोजोनथाव दिनै बेखिनि जिहेथु लाइमोनफोरनि हाबाफारि लानाय बे जोबोद बाख्नायथावना बे सिल्ली गामिनि सिल्ली भगबान ओरैनोथ' माने जोंनिया एरिया गोलैयो आरो सिल्लीयाव गोलैयो खिन्थु गामिया भगबानसो भगबान गोबां मानसियानो माने सिल्ली होननानै बुङो खिन्थु जोंनि गामिया भगबान बरगरा आरोना ओमफ्राय जोंहा बिदिनो मोसानायनि गेजेरजों जोंहा न'खरनो बोर सारस्रिलांनाय लाइमोन आफादनि जानानै बा इसोरखौ साखि दोननानै बेबायदिनो बोर सारस्रिलायनाय बे हाबाफारिखौबो लायो बेनो आरो इसोर सिबिनाय नेमखान्थिफोरखौबो लाफैयो आरो बर'आ जेसेबां गोदोनिफ्राय दङ बे नेमखौनो लानानै बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो आरो बेनो बयबो बांसिनानो मिथिखागौ बर'नि गामि गामि बैसागु रंजानायानो आलादा रोखोमनिखा बेनिखायनो अरुन ब्रह्म इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना दाब दाब जायगायाव थांनानै भिडिअ बानायनायखौ नुखादों जानो हागौ ओमफ्राय दा नैबे समाव बे भिडिअनि गेजेरजों खिन्थिनायनि उद्देश्यआनो जाहैबाय गोबां जायगायाव लाइमोनफ्रा दानि जितु जोंनि ओनसोलफ्राव लोंनाय जानायनिफ्राय एसे जानगाराव थानायखौ नुनो मोनदों थिग बिदिनो जों बयबो
लोंनाय जानायनि गोजानाव थानानै समाजनि मोजां मावो आरो गाव मोजां जायो बेखौनो नोजोर बोनांगोन आरो गोजोननाय थाबाय